जि गामिफ्रा दिनै सोसनजाबाय बे गामि सोसनजानाय गामिफोरनि माखासे अफिसियेल प्रसेसनि गेजेरजों माखासे डेभेलपमेन्ट एक्टिभिटिस आरो जिफोर डिपार्टमेन्टआ दिनै बेहाय माने डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसनि थाखाय माखासे गामिफोरखौ सोसनबाय आरो बे सोसननाय मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिपिएफनि दैदेनगिरि प्रेस मुसाहारि सारा दिनै गहपुर लोगोसे लखिमपुराव थानाय साफ्रोम बर' रायजो राजाफोरखौ बिटिसिआव सोसननायनि बाथ्रा बुंदों। स' नोंथांमोना फारसेनिफ्राय जोबजासे नायलांबानो जाबाय जोंहा बिपिएफनि दैदेनगिरि प्रेस मुसाहारि सारा दिनै गहपुर आरो लखिमपुराव थानाय साफ्रोम बर' रायजो राजाफोरजों लोगोसे ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय लोगोसे गामि सोसननाय बा न'खर सोसननायनि बागै मा बाथ्रा फोरमायखो स' नोंथांमोना नायलांग्रो। যি দুজনক অপসাৰণ কৰা হৈছে ইয়াৰ আঁৰত আচলতে কি? এইটোতো আছে, ভিতৰত আছে। আপোনালোকক কিয় কম আমি, ভিতৰত জড়িত আছে, এই কাৰণতেতো কৰিছে। তেওঁলোক দুজন জড়িত আছে, জড়িত নাই কোনে কৈছে? ডাঙৰ এলিগেশ্যন আহিছে যে আপুনি আকৌ মানে পাৱাৰ টকাৰ পিছত আকৌ বোলে চিণ্ডিকেট আৰম্ভ হৈছে। নামটো লিখি পেলাই দিয়ক না, কেছ কৰক না মোৰ ওপৰত। প্ৰমোদ বৰৰ নিচিনা মানুহ নহয় মই। ইহঁতৰতো 6 জনগোষ্ঠীটো আচল ইচ্ছু নহয়, মানে হাগ্ৰামা কেনেকৈ এই পাৱাৰত আহিলে ইয়াকে সহ্য কৰিব নোৱাৰে। এই কাৰণে এইটো গণ্ডগোল আৰম্ভ কৰিছে। কথা হৈছে কণ্টিনিউ কৰি থাকিব, একদিন ৰেষ্ট ল'ব, নেক্সট দিনা কৰিব, এনেকুৱাই। গতিকে আন্দোলন আৰম্ভ হৈছে। যি বস্তুটো নহয় ইয়াৰ ওপৰত ইছ্যু বনাই পেলাই ইহঁতে আন্দোলন কৰি থাকিব। 6 জনগোষ্ঠীৰ মেইন ইছ্যু নহয় আপচু বা ইউপিপিএলৰ যিটো সেইদিনা আমাৰ এছেম্বলিত আক্ৰমণ কৰিছে, সেইটো 6 জনগোষ্ঠীৰ লগত কোনো সম্পৰ্ক নাই। সম্পৰ্কটো আছে আমাৰ বিপিএফ দলক মানে কেনেকৈ পাৱাৰৰ পৰা আঁতৰি লৈ যাব পাৰে বা পাৱাৰটো চেঞ্জ কৰিব পাৰে, তাৰ কাৰণেহে ইহঁতে ব্যস্ত। কিন্তু আপুনি শাসনত অহাৰ পিছৰ পৰাই যে কণীকে ধৰি বিভিন্ন সামগ্ৰীৰ দাম বঢ়াৰ বাবে বদনামটো আপোনাৰ মূৰত দি দিয়া হৈছে। মই ইয়াৰ লিডাৰ নেকি? বাজাৰৰ মই লিডাৰ, কিবা আলুৰ মই লিডাৰ নেকি? এইটো কেনেকৈ পাৰিছে আপোনালোকে জানে। মোৰ পাৱাৰ এইটো নহয়। এইটো দাম বঢ়োৱা দাম কমোৱা ইয়াৰ লিডাৰ মই নহয়। এনডিএ ডেপুটি চিফ তাৰমানে ৰেহন ডিমাৰ কথা হৈছে, এইটো ব্যক্তিগত কথা, আমাৰ দলৰ সিদ্ধান্ত নহয় এইটো দেই। जि गामिफ्रा दिनै सोसनजाबाय बे गामि सोसनजानाय गामिफोरनि माखासे अफिसियेल प्रसेसनि गेजेरजों माखासे डेभेलपमेन्ट एक्टिभिटिस आरो जिफोर डिपार्टमेन्टआ दिनै बेहाय माने डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसनि थाखाय माखासे गामिफोरखौ सोसनबाय आरो बे सोसननाय गामिफोरनि माखासे जौगानायनि खामानिनि थाखाय लाइन डिपार्टमेन्टफोरखौ जों अलरेडि इन्सट्राक्सन होदों। बेहाय फैनानै खामानि मावनो थाखाय जों बिथोन होदों आरो अलरेडि प्रसेसा सोलिगासिनो आरो जालांगोन। डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसा समान भाबै जानांगौ, मानोना बाजेट जिथु एबारसो जागोन। जोंहा बिटिसि गभर्नमेन्ट हिसाबै जों बिपिएफ बा सरकार दानाया जोंहा प्रथम बाजेट जों एबारसो मोनगोन। थांनाय गभर्नमेन्टनि जिथु थालांनाय माखासे आद्रा खामानिफोरखौ जों दिनै मावगासिनो दं। नैबे मार्च आरो एप्रिलाव जा गोदान बाजेट जागोन। 2022 आरो 23नि गोदान बाजेटआव बे गामिफोराव जिथु हाबसनबाय जिथु माखासे बाजेटआव बेहाय सोसनजागोन आरो अब्लासो जों माखासे जौगानाय खामानि मावनो हागोन। बे बिटिआरआव सोसनजानाय जायिया सुक्तिनि दफाफोरा मावफुंजायोब्लानो मथामथि जायफोर गामिखौ जों हास्थायदों, जायफोर गामिफ्रा दिनै सोसनजानो लुगैदों, जिथु जोंहा मोनसे माने सिमा दाफुंनायनि माखासे बाउन्डारि कमिटिनि जाहा दं, अलरेडि कमिसन दंखायो। बे कमिसननि जुगिदि एप्लिकेसन होबानो जाबाय। एप्लिकेसन होब्लासो बे खामानिफ्रा सोलिलांगोन। नंखायनो बे उननि पर्यायाव माने सावरायलायनायनि गेजेराव जागोन आरो बे दासिमहालागै बे प्रसेसा जिथु सोलिगासिनो दं। दफाफ्रा मोजाङै मावफुंजाबानो जायफोर गामि थालांदों बे गामिफ्रा सोसनजागोन आरो बिटिसिआव हाबगोन हाबा सोरलाय? आं बेखौनो बुंदों, हाबनाय हाबैयाथ' जों सोसननाय आरो दानि गभर्नमेन्टनि डिसिसनआव सोनारगोन नालाय। नंखायनो बे गामिफ्रा जायफोर दिनै थालांदों, जिहेतु गहपुरावबो माखासे कन्ट्रिगास माखासे भिलेजफ्रा अलरेडि माने दासिमहालागै हाबाखै, बेखौ कन्टिनिउ प्रसेस खालामनो थाखाय जायफोर दिनै कमिटियाव दङ, कमिसन कमिटियाव दङ, बिथांमोननि जे जायफोर दिनै एप्लिकेसन होदों, बे माखासे सावरायजानायनि गेजेराव माखासे गामिफ्रा सोसनजानायनि लाइनाव उननि पर्यायाव जागोन। बे नंखायनो जोंनिया थांखिया मा, जाय गामिफ्रा थालांदों बे गामिखौ बोरै सोसननो हागोन बे जोंनि थांखि जानांगोन। आरो जि गामिया हाबबाय बे गामिफोरखौ बोरै डेभेलपमेन्टखौ जों खालामनो हागोन बिनि सोमोन्दै जिहेतु फुल फ्लेजेड डिपार्टमेन्टआ दासिमबो बे जायगाफ्राव खामानि मावफैयाखै, बाजेटखौ सोसननांगौ। अब्लासो समान समान भाबै जौगानाय खामानिया जालांगोन आरो नंखायनो मा खामानि मावनो गोनां दं, बे खामानिया पर्यायक्रमै मोनफानि उनाव मोनफा जालांगोन आरो गहपुराव गोबां जौगानांगौ खामानि दङ सार, बेनि सायाव
जागोन जौगानाय खामानिखौ मावनांगोन जों बयबो मावनांगोन जाय दायित्व गोलैदों मावनांगोन जिहेतु जों सरकारा जोंनि जिहेतु जों मावनांगोन बेखौ जौगानायाथ' अकल गहपुरल' नङा दिनैसिमबो माने बिटिसिआव थानाय माखासे गामिफ्रावबो जौगायाखै बेखौ जौगानांगोन बे जौगानायनि खामानिया जों साफ्रोमबो दायित्व गोनां व्यक्तिफोरनि सायाव सोनारजोब्बाय ओंखायनो बेखौ जों गहपुरखौबो मोरैहाय जौगानायनि खामानियाव जों मोरैहाय इनभल्भ खालामनो हायो बेखौ जों दायित्व लानांगोन आरो ओंखायनो बे खामानिखौ नोजोर होनानै खामानि मावदों थेंक इउ अब्ला मानाव गेदेर रायजोफोर नोंथांमोना थार नुबाय खोनाबाय बुजिबाय जोंहा बिपिएफनि दैदेनगिरि प्रेस मोसाहारि सारा दिनै मा बाथ्रा फोरमायखो स' नोंथांमोना गासैखौबो खोनानानै बुजिजोब्बाय दा बिनि बेलायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो प्रेस मोसाहारि सारनि बुंनाय बाथ्राफ्रा जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथाव बेखौ नोंथांमोना डिसाइड खालामनानै बिजिरनानै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब